खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि सालबारि फरायसालिमा IQAC नि बानजायनायाव 24थि हादान थुन जोंहा दिनै 28 मार्चआव बिजाब मेला बे बिजाब मेला लानाय जोबथि सान बे जोबथि सानाव जों गोबां हाबाफारि लानाय जादों 24 खालारनिफ्राय जागाय दिनैसिमहालागै जोंहा गोबां मोजां गाहाम हाबाफारि लानाय जादों एक्सटेम्पर स्पीच खन्थाइ आवरायनाय थुनलाइ बादायनाय पेनेल डिस्काशन बेफोरबायदिनो गोबां आयदा गोबां हाबाफारि लानानै सानफ्रोमबो जागायजेननायनिफ्राय जोबजासिमहालागै 5 बाजिसिम जों हाबाफारि लाबोदों आरो बे हाबाफारिफोराव जोबोद मोजाङै फरायसाफोरा बाहागो लाबोदों गुबुन फरायसालिनि हाथरखि बर' फरायसालि सानजारां बर' फरायसालि गुड शेफार्ड ग्रीनलैंड स्कुल सिनियर सेकेन्डारि स्कुल बिथांमोननि फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफोरा बाहागो लाफैदों बादायलायदों आरो बेनिनो बादायलायनायनि हाबाफारिनि बान्थाखौबो जों दिनै राननाय जागोन आरो दिनैहाय नैबे जोबथारनायाव हादान थुनलाइयारि खन्थाइ आड्डा बे खन्थाइ आड्डाखौ लानाय जादों आरो बेखौ पुर्ण कान्त बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय बिथांनि बेखेवनायजों लोगोसेनो गोबां खन्थाइ बर' एसामिस आरो गुबुन रावारि खन्थाइ बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बेफोर जागासिनो दङ आरो बेनि उनावहाय जोंहा 5 बाजियाव जोबथि एबा भेलिडिक्टारि सेसन दं बे भेलिडिक्टारि सेसनाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा फैगोन आरो लोगोसे भगाधर ब्रह्म किसान कलेजनि गोरायुं डक्टर केशव बसुमतारी बिथाङाबो नुजाफैगोन लोगोसे फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङाबो फैगोन बिथांमोननि नुजानायजों दिनैनि क्लजिं सेरेमनिखौ जों जोबोद मोजाङै खुंगोन बेनि गेजेरजों जों बेखौनो फोसावनो सानदोंदि जोंनि फरायसाफोरनि फरायनायनि हुदाया जाहाथे बाङो लेखा बायनायजों लोगोसे फरायनाय बे हुदाया जाहाथे बाङो आरो फरायनानै जाहाथे गोग्गो मानसि जानो हायो जोंनि ओनसोलखौ जोंनि बिटिआर ओनसोलखौ जाहाथे गोजौ थाखोसिम लांनो हायो मानो होनोब्ला देग्लायनि बोसोरखौ भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां गेदेमा बिथां नरेन्द्र मोदीआ किताबनि बोसोर होननानै फोसावदों आसाम सरकाराबो बेखौ किताबनि बोसोर होननानै फोसावबाय दा थिग बेफोरबायदिनो जों बेनि गिबि हाबाफारि महरै बिजाब मेला बे बिजाब मेलाखौ लादों आरो बेवहाय जों गोबां रोखोमै महर गोनां हाबाफारि लाफानानै जाफुंसार होनो हादों होननानै जों मिजिंथियो आरो जोंनि फरायसाफ्रा गोबां रोखोमै बाहागो लादों आरो बेफोरबो गावबा गावनि जिउखौ दाफुंनायाव मोनसे गुफुं हाबाफारि होननानै जों मिजिंथिनो हायो गोजोन्थों गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि LKG UKG नि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 95312819
बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।